खुलुमबाय फुंबिलनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 11 आगस्ट 2020 मंगलबार फैदो दिननि फुंबिलनि माखासे खौरांफोरखौ फारि फारि मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय IPL एबा इन्डियान प्रिमियार लीगआ बे बोसोराव UAE आव जागोन। 19 सेप्तेम्बरनिफ्राय 10 नभेम्बरसिम जागोन होननानै BCCI आ फोसावनानै होदों। बे खेलाया दुबाइआव जागोन, आबुधाबियाव जागोन आरो शारजा नोगोराव जागोन होननानै फोसावनाय जादों। जोबोर मोजां खौरां। जाय बिथांमोना IPL नायनो मोजां मोनो बिथांमोना नायबाय थानो हासिगोन सेप्तेम्बर दाननिफ्राय। लोगोसे आसामनि पुलिसफोरनि चिफ बिथां भास्कर ज्योति महन्तनाव मैयाहाय बेलासियाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। बिथांखौ दा कर'ना सेन्टाराव लांनाय जाबाय होननानैबो फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय क'क्राझारनि तुलसीबिल ओनसोलाव मैयाहाय हाथियारजों लोगोसे गावग्रा गुलिबो मोननाय जादों होननानै फोसावनाय जादों। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला क'क्राझार पुलिसफोरा अपारेसन खालामनानै गावग्रा हाथियारजों लोगोसे गुलिखौ बुरखांनो हादों होननानै फोसावनाय जादों। लोगोसे कर'ना भाइरासनि मुलिखौ रासिया हादोरा गासिबो हादोरावनो लन्च खालामनो थाखाय लाहार फाहार खालामखाबाय होननानै फोसावनाय जादों। लासैनो गासिबो हादोरावनो लन्च खालामसिगोन। गुबुन फारसेथिं गुजरात रायजोआव जुदि मास्क गाना अब्ला 1000 फाइन होनांसिगोन। सिगांहाय 500 रांल'मोन। बे 500 रांखौ दाननानै गोदानै 1000 फाइन खालामनानै होनाय जाबाय। दा बेखायनो जायबा बिथांमोना गुजरातआव दं बिथांमोना एसे साबधानै थाबानो जाबाय। मास्क गानबानो जाबाय आरोना। मास्कआलाय बेसे लायखो 50 थाखा 100 फोराव मोनगोन। बेखिनिखौ बायनानै गानबानो जाबाय। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय महाराष्ट्र, कर्नाटका, उत्तर प्रदेश आरो माखासे रायजोफोराव बोथोर नायबिजिरगिरिया वार्निं होदों। मानोना बेफोर रायजोफोराव दिनैनिफ्राय गोबां अखा हानो हागौ होननानै फोसावनानै होदों। दा बेनिखायनो बेफोर रायजोफोरखौ वार्निं होखाबाय। लोगोसे भोजपुरी एक्ट्रेस अनुपमा पाठकआ गावनि जिउखौ गावनो फोजोबनानै लाबाय होननानै फोसावनाय जादों। नाथाय पुलिसफोरा बे अनुपमा पाठकखौ सोरखौबासो बुथारदों होननानै सन्देह खालामनाय जादों। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं, नायबिजिरगासिनो दङ। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय अनुपमा पाठक। बिथाङा बिहार रायजोनि बा भोजपुरी फिल्म इन्डास्ट्रिनि गोबां मुंदांखा सासे एक्ट्रेसमोन। दा बे बिथाङा गावनि जिउखौ गावनो फोजोबनानै लाबाय होननानै फोसावनाय जादों। गुबुन फारसेथिं आन्ध्र प्रदेशआव कर'ना भाइरास केयार सेन्टाराव अर खामनाय जाथायाव गासै 3 डक्टरफोरखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। बिसोर 3 डक्टरफोरनि मुङानो जाहैबाय डॉक्टर कोदाली राजा गोपाला राव, डॉक्टर कुरापाटी सुदर्शन आरो डॉक्टर पुलप्टू वेंकटेश। बिसोर 3 डक्टरफोरखौ आन्ध्र प्रदेश पुलिसा हमनाय जाबाय होननानै फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय दिल्ली एम्स हस्पिटालाव बा एम्स मेडिकेल कलेजाव मैयाहाय सासे फरायसाया आरोबाव गावनि जिउखौ गावनो फोजोबनानै लाबावबाय। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बे फरायसाया सेकेन्ड इयाराव फरायोमोन। बे फरायसाया बिल्डिंनिफ्राय बारजुमनानै थैबाय। दिल्ली एम्स हस्पिटालाव बे मास मोननैनि गेजेरावनो गासै 5 सुबुंफोरा थैनांगौ जाबाय। बे दिल्ली एम्स हस्पिटालाव मा दं बेखौ दासिमबो नायबिजिरनाय जायाखै। जानो हागौ बे हस्पिटालाव मोदायबो दं जानो हागौ। दा बेनिखायनो मास मोननैनि गेजेरावनो 5 सुबुंफोरा थैनांगौ जादों। नङा होमबा लोगोफोर? आं बेखौ बांद्राय फोथाया। मोदाय दंबो सानो गैयाबो सानो। बेखौ आं मिथिया। नोंथांमोना मिथिगौब्ला कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। लोगोसे चाइना हादोरा जोंनि बे आसाम आरो अरुणाचल रायजोआव बे साननैसोनि गेजेरावनो हाबफैनो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। लोगोफोर दिनैनि फुंबिलनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं। बेलासिनि रादाब नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय।